उनावलाय फैसाखौ सिनिला नामा बोरायबायना कम्बल बायना बेयावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जै आं दा बे समाव बर' बाजाराव सिमलानि ओरैजाय फैना बर' बाजार बुङो ना बर' बाजार मा गामिमोन बर' बाजार बर'गाव ओमफ्राय नों मा जानानै दङ दा आं दा हार्टनि प्रब्लेमाव गोलैनानै दं हार्टनि प्रब्लेमाव आरो किडनिया आंना बुदों आरो किडनिया बुदों डक्टरा खोन्थादों डाक्टरा खिन्थादों गुवाहाटियाव नायजानायाव खै बोसोरसो जाखो आंनि बेमाराथ' सिगांनिफ्रायनो लकडाउननिफ्रायनो जानाय दा बोसोरथामाव गोलैना दं दा बोसोरथामाव लकडाउननिफ्रायनो जाना बोसोरथामाव दा अपारेसनफोर जादों नामा अपारेसना आं सिगां जादोंमोन बरपेटायाव एपेन्डिक्स होना आंखौ डाक्टरा अपारेसन खालामदोंमोन अपारेसन खालामनायनि उनाव आंखौ हार्टनि प्रब्लेमाव फैफिनबाय दा हार्टनि प्रब्लेम होनदों नों हां लानो हागोन हां लानो हाया नांथायो आंहा हांखो गोलाव मोनो हांखो हां लानो हाया हांआ नांथायो हांखो लाख'नो हाया माने खामानिथ' मावनो हाखाया जेबो मावनो हाखाया ना बेखायनो आं दा बिमा बिफानाव थांफैयो आं बिनानाव इयो मा सोरनि न' इयो आंनि बाबानि न'सो नोंनि आइ बाबानि न' ओमफ्राय नोंनि हौवानि न'आ आंनि हौवानि न'आ माबा सनिपुर सिङाव थानाय धिकियाजुलियाव नों धिकियाजुलियाव हाबा जाहैदोंमोन नोंनि बैसोआ बेसेबां जाखो आंनि बैसोआ दा 23 आव हाबगासिनो 23 हाबगासिनो बेनिफ्राय गथ'बो दङ फिसाला सासे बेनो बाबु नोंनो ना ओमफ्राय नोंनिया बोराया आंनि हौवाया दा कम्पानियावसो दंहैयो कम्पानियाव फैगोना फैयाखै फैनाया 1.5 बोसोर जाबाय आंनि बेमारनि थाखायनो दाहा दुवा जाजोब्बाय बिराद नायबाय दा बेखौनो आंखौनो हामगौबा हामगौनानै बेबो फैसा थाखा हरनानै राहा गैया जानानै खामानि मावनानै जि हायो नोंखौ नायनो हरबाय दं आरो ना दासिमबो आं मोजाङाव फैयाखै बेखायनो आं दा रायजो राजाखौ खावलायो आं एसे एनै अनसुंथाइ एबा मदद मोनबा आंनि फिसा सासेखौ नायनानै रायजो राजाया आंखौ एसे हेफाजाब होगोन बा अनसुंथाइ होगोन नोंसोरनि अनसुंथाइ मोननायजों आंनि बेमारा मोजाङै हामगोन बा आसा खालामो आंहा फिसा सासेखौ लानानै थांना थानायनि सिमां दं रायजो राजाफोर आंखौ एसे अनसुंथाइ हरदो बा सहाय खालामदो बेखौनो आं लुगैयो रायजो राजानिफ्राय खावलायो आरो दा बेनि हाफोरखौबो फानबाय नामा नों आइ आफानि हाफोरखौबो बे बानायनायाव आंनि हौवानावबो आं बिगानै फानबाय फाननानै फैसा जि एसे दं बेखौनो नायबाय नायनानै आरो दा आंनि बाबायाबो बेयाव 1.5 बिगा फानबाय दासिमबो राहा गैया दा आंहा बाय लथर जेबो गैया हाखौ फानजोब्बाय जि सम्पति दं फानजोब्बाय बेखौ राहा गैला दा आं बिदिनो बिसिनायाव गोलैसोनानै दं मावनानै जानो हाया बिनानाव संना होबासो आं मोनजायो ओमफ्राय नोंसा बेयाव नोंनि बाबा आइ दंना गैया आइ गैया बाबाल' दं दङ हाफोरखौबो फानजोबथारबाय बाबाया बिदिनो खावसे फाननानै फानबाय आंनि नामाव फानबाय फाननानै बेमार नायबाय दासिमबो आं मोजां जायाखै सायो उदैयाबो सायो अपारेसन खालामनाय जागौमोन सायो मोजां जायाखै ओमफ्राय डक्टरा मा होनदों किडनिया डाउन जाबाय होनदों किडनि दा बुदों होनदों दाना आं गुवाहाटियाव नायजानायाव किडनि दा बुदों होनदों गुवाहाटियाव नायजानो ओमफ्राय मा खालामनांगोननो खोन्थादोंना खोन्थायाखै दा बेखौनो मोजां ट्रिटमेन्ट लाफिननांगौमोन आंहा दा आखायाव फैसा गैया बेखायनो आं दा बिसिनायाव गोलैसोना दं मोजां डाक्टरनो देखायफिननो हायाखै आं राहा गैया बेखायनो दा आं खावलायनो लुगैयो बर' समाज गासिबो इउटुब नायगिरि एबा फेसबुक नायगिरिनिसिम आंहा फिसा सासे दं गासिबो आंखौ अनसायदो एबा राहा खालामदो गासिबो आं फिसा सासेखौ लानानै मदद होदो गासिबो इउटुब नायगिरि फेसबुकनिफ्राय आंनि फिसा सासेखौ लानानै अनसायहरदो गासिबो जानो लोंनो जेबो गैगोना गैया न'फोराव बिदिनो माइफोर बायनानै जायो माइरं बायनानै जायो राहा गैया एसे हाबो दंबावो दिनै बन्द'आव थाजोब्बाय गासैबो आङो नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ आङो माबायाव होनो हागोन इउटुबाव स्क्रिनावबो माबायावबो होनो हाजोबगोन आं बेखौनो खावलायो आंनि इउटुब नायगिरिफोरनिसिम लेंहरब्लाबोथ' फैसा बियो खोमा नोंसिनियाव बियो न' फैसा बियो इउटुबफोराव होनो नागिरबाथाय सोरबा फैसा माबायो डाइरेक्ट फैसा बिहरो नामा 1000सो नांगोन आखाइ खरस बिदि होनना बुंदों सासे मानसिनो हरदोंमोन बेफोरबायदि माने जोंनियाव माने सोरबाया फैसाबो बिहरोनो ओमफ्राय दा आंनियाथ' गोबां गोजान जायो फैनायावनो थांनायावनो गोबां खरस दं थेवब्लाबो जों हारि हिसाबै बर' हिसाबै जोङो माने मदद खालामनो नाजायो जों पार्सनेलथ' मदद खालामनो हानाय माने माबायानो गैया अकादानो गैया गावबा गावनि खामानियावनो ओरैबायदि दा जों गासैबो अनलायनानै सोरबा जि हायो 100 200 300 बा जों गासैनियाबो मिलायनानै मा जों सासेल'जोंथ' हाखाया नालाय अननानै प्लिज आं बेखौनो खावलायो आङो बेफोरबायदि भिडिअ गोबां खम खालामो
आं माने आंबो थानो सुखुवाखै मोजां मोनाखै सासे बेमारिखौ नायनानै जे बोरैबा मोनो माने हार्टनि प्रब्लेम हां लानो हाया प्लिज अननानै मदद खालाम जा हायो 100-200 गासैबो प्लिज अननानै मा होनना बुंबावनो थांनो सोरनियावबा मानसिफोरनाव थांनो थाखायबो न' रावबो गैया न'आथ' बाहेरायाव देखायजाखायानो जेबो गैया बे न' गंसे सरकारनि मोननाय खै बोसोर जाखो बे न'आ ओरैनो बोसोरथाम बोसोरब्रैसो जाबाय माने जेबो गैखाया न'आवबो कम्बलफोरबो गैया नामा जोंनो खैजोन थायो नोंसोर बे न'आव जों दा बिनानाव दं आंनि ओमफ्राय आंनि फिसाला थायो ओइयाव बाबाय थायो ओमफ्राय नोंसोरनि बाबाया बै न'आव गोबायाव थायो अके माने कम्बल टम्बलबो जेबो उन्दुनाय जेबो गैया बिदिनो गोजां बोथोराव बेजों थायो नोङो नानि थायो आं ओइयाव थायो बेसेदो गोजां गायो गांनैजों प्लिज अननानै जायफोरा बे भिडिअखौ नायदों अननानै प्लिज आं थाम्बनेलावबो एकाउन्ट नाम्बारखौ होनो हागोन प्लिज जा एसे हायो आं रिकुवेस्ट खालामो जाहाथे जोंनि एसे अनसुंथाइ मोनोब्ला जाहाथे एसे नायजानो हायो खोमा आरोबाव एसे मोजां जायो खोमा उन्दैथार खै बोसोराव हाबा जानाय नों खै बोसोराव हाबा जानाय 17 हाबा जादों उन्दैथार 23ल' जोबोर उन्दै गाबनाङा माबा मोनसे जागोन ना जेबो नङा प्लिज अननानै आंनि भिडिअ नायगिरिफोर जा हायो एसेब्लाबो अनसुंथाइ होनो नाजा आंबो होगोन जा हायो एकाउन्टनि गेजेरजों आंबो सोनानै होगोन जों थांथ'नोसै हा नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौनो होनो हागोन हा बारा दुरबल खालामनाङा डक्टरा किडनि बुदो बा नोङो हार्टनि प्रब्लेम बारा गोसोखौ दुरबल लानाङा मिथिबाय गोसोखौ माने स्ट्रं लानांगौ ओमफ्राय नों साजोबो न' दख'ना केबुलबासो आं लानाय बांसिन नङाबा नांथेनानै थैनो बायदि मोनो दख'ना केबुलसो आं लायो हांखोनो माने डक्टरा हार्टनि प्रब्लेम होनखादों ना ओमफ्राय बेनि मुलिफोर सिगां इयाव जादोंमोन मोजां मोनाखै डक्टरनि जादों ना हार्टनि प्रब्लेम दा नायफिनबावनांगौ थांफिननो फैसा गैया थांफिननो हायाखै हांखोनो मोना किडनिया सायागदानि आं लाबाय ओरै सायजोबो सायजोब्बाय बिदि हां लाबाय इथिं सायजोब्बाय आं लास्राबासो मोजां मोनो हां लास्राबासो आं उन्दुनाया जनासो थाबाय थायो उन्दुलांबाय ना उन्दुलांनो बांसिन हामदासिमथ' उन्दुनो हाया खोमा जखना थाबाय थायो बांसिन उन्दुलांबाथाय हांखो बन्द' जादों गन्थंफोरथिं हां बोनो हागोन ने गन्थंखौ हायो बिदि होनो हागोन खुगाखौ बांसिन हागोन खुगाथिं हाया गन्थं जायो गन्थंखौ हागोन ओरै गन्थंफोरथिं हां लाना खुगाथिं लासै हगारनो हागोन ने बाहायो बाहाया नांथेनो नागिरो हांथेनो नागिरो कम्बल बायना ला दे इयावबो कम्बल गैया गांसेबो हा कम्बल बायनानै लाबोजो दे बाखि लोगोफोरा मा हरो ना खालामनो